और बड़ी खबर आपको बता दें, ऑपरेशन सिंदूर पर सेना की प्रेस कॉन्फ्रेंस हुई, जिसमें सेना ने साफ कहा कि आज रात अगर हमला हुआ तो सेना इसका करारा जवाब देगी। नोंथांमोना नाय बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो, गोबां आबाद मावनानै जायो, बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया। किन्तु जोंनिखौ जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो, फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोर बेयाव मावनानै जानो मोना, जुदि ब्रा ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन, बेबायदि जोंखौ धमकी होयो। खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बेलाख'बा हाग्रा ओनसोल आरो सिन्दुरि जरा गामिजों नांजाबनाय फरेस्ट हाखौ गोबां बोसोर ओनसोलनि रायजो राजाफोरा आबाद मावना जाबोगासिनो दङमोन। नाथाय मुंख'नो गोनांदि गुबुन हारिया 80 हेक्टर हायाव आबाद मावनानै जानाय फरेस्टनि हाखौ फरेस्टफोरा गावसोर दखल खालामनो नाजायालासिनो बा दखल खालामालासिनो गंद बर' गामिनि गय बागान माइ आबाद मावनानै जानाय हाखौसो फरेस्टफोरा दखल खालामनो नागिरनायखौ लानानै गंद बर' गामिनि रायजो राजाफ्रा बिनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। गंद बर' गामिनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। रायजोफोर बर'फोरखौल'सो फरेस्टफोरा एभेक्सन खालामनानै होस्रांनायखौ जोङो ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफ्रावहाय जोङो नुबोगासिनो दङ। जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायावनो ट्राइबेलनि हाखौनो फरेस्टफोरा गावसोरनि होननानै बर' थानाय गामिफोरखौ बा बर'फोरखौल' एभेक्सन खालामबोबाय थानायखौ जोङो ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफ्रावहाय जोङो नुबोगासिनो दङ। बे जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों होननानै आङो सानो। रायजोफोर बर'फोरनि अनगायैबो जे सावथाल आदिबासिफ्रा रिजार्भ जिं जिं हाजो जिं जिं हादान सिमफायनानै रायजो जानानै दङ। दा बैसोरखौ फरेस्टफोरा मानो होस्राङाखै, मानो एभेक्सन खालामाखै, बैसोरनि हाखौ मानो फरेस्टफ्रा मानो सेनानै लायाखै? जाहोना मा? 80 हेक्टर हायाव जे गुबुन हारिया आबाद मावनानै जागासिनो दङ, बै 80 हेक्टर हाखौ मानो फरेस्टफोरा मानो दखल खालामाखै गावसोरनि होननानै? बिटिसिआव बर'नि सरकार थासेयावबो दिनै ट्राइबेलफोरा रैखाथि गैया। थारैनो बे जोबोद साननो गोनां जानानै फैदों। दिनै गुबुन जातिखौसो बे सरकारा मोजां नोजोरजों नायगासिनो दङ। बर'फोरखौल' हायो, गुबुन जातिखौबो हाया। सावथाल आदिबासिफोरखौ एभेक्सन खालामनो नायलाय हागोन नामा? दिनैसिम जों नुफेराखै सावथाल आदिबासिफोरखौ एभेक्सन खालामनाय। नाथाय बिसोरसो बर'नि अनगायै गोबां दङ रिजार्भ जिं जिङावहाय। बर'फोरनिख्रुइ बांसिन दङ बिसोरसो रिजार्भ जिं जिङावहाय रायजो जानानै। मालाबा नुफेरदोंना बिसोरखौ होस्रांनाय? मालाबा नुदोंना बिसोरखौ हमनाय? गैया, नुवाखै। जोंनि बर'फोरखौबा नाख्रेबगासिनो दङ गावनि सरकार थासेयावबो। दिनै बेबायदि थासारिजों जोंनि ट्राइबेलफ्रा मोगा मोगि जानांनाया बेनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन मा दं नङा होमबा रायजोफोर? আপনি কোথা ছিল? আপনার আপনি আপনার কি মাথা মোবাইলে তো দম দিছে। दा जोंना बुंनो गोनाङा बेनो जे जोङो 80 हेक्टर हाखौ गारनानै जे जोंनि बे एसेल' हाखौ दुब्लिजों नांजाबनाय हाखौ जे बिसोरो बागान गायनो नागिरदों। आङो बेखौनो बुंनो नागिरो जे गरायमारि गामिनि गामि गोरा जानानै आङो बेखौनो जोंनि दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनिसिम आङो बेखौनो खावलायहरनो नागिरो, जाहाथे बिथांमोनहाबो बे हायाव एसे सालिजारि खालामनानै नाहरो। मानो होनोबा जे हाखौ बिथांमोनहा गुबुन हारिफ्रा खोथिया मावनानै दङ, बे साइडजों हाया मथा मथि 80 हेक्टरसोनि बारा दंखायो। दा जोंनि बे
बर' जातिफोर जिहेतु दुब्लिजों नांजाबनानै थानाय रोबै रोबैखौसो दिनैहाय बागान सेंसन लाबोनानै बिथांमोनहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जर जबस्ति खालामनानै गायनो नागिरगासिनो दङ। दा आङो बेखौनो जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं बेखौनो खावलायहरनो नागिरदों जाहाथे बिथांमोनहा बेखौहाय एसे सालिजारि खालामनानै नायो जाहाथे नैबे 80 हेक्टर हाया जे खालि दङ बेखौ जाहाथे सिगाङावनो फरेस्ट खालामनायखौ जागायग्रोयो बेखौ आङो खावलायहरनाय थाबाय आरो गोजोन्थों। दा बिथांमोनहा जोंनि रायजो राजाखौहाय जर जबस्तिसो खालामगासिनो दङ जे जोंनि 7टा गामिया जे बिथांमोनखौ बुंदों जे 80 हेक्टर हाजोंहाय बागानखौ खालामग्रो होननायाव दा बिथांमोनहा मानि खारनाव जे जोंनि बे दुब्लि मैरों जे दुब्लिखौ लाफानानै बिसोर बागान खालामनो नागिरदों जों बेखौ बुजिस'नो हायाखै आरो दा बेखौनो आङो जोंनि बिटिआर सरकारखौ गले गले खावलायनाय थायो जाहाथे बे 80 हेक्टरजोंनो बागानखौ जागायग्रोयो आरो बर' समस्त जेनाखि बागान खालामनो नागिरदों बेहाय रावनिबो गुबुन हारिनि हा गैया जोंनिनो बर' राभा एसटि हारिनि मानसिफोरनि हा दङ आरो माखासे माइसालि माइ गायनानै जाग्रा हा दङ बेफोरखौ लाफानानै बिथांमोनहा दिनैहाय जे हाया जाया बेखौनो गावसिनि मेजारमेन्टनिखौ लानानै खालामनो नागिरगासिनो नाजागासिनो। बिटिआर सरकारखौ आङो जोंनि नैबे बेलाख'वा बनम ओनसोलखौ आङो नायबिजिरनानै नायनो थाखाय खावलायनाय थादों जाहाथे जोंनि बुंनाया नंगौना नङा जोंनि रायजोनि आबदार खालामनाया नंगौना नङा बिटिआर सरकाराबो जाहाथे बेखौ एसे जाज खालामनानै नायो बेखौ आङो जोंनि रायजोनि जानानै खावलायहरनाय थाबाय। बे हानि थावनि जायगानि नामखौनो बुङो जाबाय बेलाख'वा बनाम ओनसोल बुङो आरो बे रेन्जआ जाबाय बेलाख'वा बिद रेन्जआव गोग्लैयो बेलाख'वा बिद रेन्जआव गोग्लैयो आरो खराघाट रेन्जनि आन्दाराव आरो जोंनि जेब्लानाखि एनडिएफबिआ सिजफायार जादोंमोन बे सम 2005 बे समनिफ्रायनो जोंहा बेयाव मोनसे एनडिएफबि केम्प दंमोन आरो बिथांमोना जोङो बे ओनसोलनि 6टा बर' गामि जोङो सावरायनानै बिथांमोना बे जायगाखौ लादोंमोन। जोंनि राभा मोनसे बस्ति दङ बिखौ लानानै 7टा जायो दा बे हिसाबै जोङो बिथांमोननो हगारलायनाय बै समाव केम्प दङमोन बिथांमोननि आमोलावनो बेयाव काजु बादाम जादोंमोन बे काजु बादामा दिनैसिमबो नेरसोन दङ आरोबाव बिनि उनाव थालिर बागान दंमोन आनिफ्राय फैयै बिथांमोना दिनै सिजफायाराव फैबाय दा जोंहा बेयाव दिनैनि ज' ओंखारनायनि खारना बेनो जे जोंहा गोदो आबै आबौ आमोलनिफ्रायनो जोङो बे जेनाखि हगारनाय जायगा बे जायगायाव जोङो गोदोनिफ्रायनो सिबिं आबाद मावनानै जाबोयोमोन नाथाय थांनाय 4 बोसोरसो सिगां फरेस्ट बिफाननिफ्राय फैनानै जोंखौ माना होनाय जादों सिबिं खुयै होआखै सिबिं खुयोबा ट्रेक्टर लांनो नागिरो नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो जों बर'आ एसटि हिसाबै जोंहा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायाव बिथांमोना बादा होफैयो नाथाय नैबे जायगाखौ नोंथांमोना नाय बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो गोबां आबाद मावनानै जायो बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया खिन्थु जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोर बेयाव मावनानै जानो मोना जुदि ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन बेबायदि जोंखौ धमखि होफैयो। आरोबाव मोनसे जाना जाहैबाय दिनै फरेस्ट बिफाननिफ्राय जोंनि रायजोनि खुनु कनसाल्ट गैयालासेनो बिथांमोना 62.5 हेक्टरनि मोनसे सेंसन लाबोदों जोंहा बेयावनो जोङो दिनै ज' जानो गोनां जानानै फैदों जोङो बे 62.5 जेनाखि हेक्टर बिथांमोना सेंसन लाबोदों जोंहा बेयाव अजद गैयामोन नाथाय दिनै जोंनि दखल सत्तम हाखौसो जोंखौ लोगोसे जोंनि माइ गायग्रा हाखौ माखासे लांफानानै बिथांमोना बे बागान खालामनो नागिरदों नाथाय नैबे गोलैसोनानै थानाय हाखौ सावगुरिनिफ्राय लानानै नैबे बेलाख'वा धलासिम थिनालिसिम मोटामुटी 80 हेक्टर बिघा हा दङ। और बड़ी खबर आपको बता दें ऑपरेशन सिंदूर पर सेना की प्रेस कॉन्फ्रेंस हुई जिसमें सेना ने साफ कहा कि आज रात अगर हमला हुआ तो सेना इसका करारा जवाब देगी। सेना को जवाबी कार्रवाई की छूट दी गई है। सीजफायर तोड़ा तो तगड़ा जवाब मिलेगा ये सेना ने कहा है। आतंकियों के 9 ठिकाने तबाह किए गए। ऑपरेशन सिंदूर में इस बात की जानकारी दी इसमें 100 से ज्यादा आतंकी मारे गए। एयर स्ट्राइक से आतंकियों के कैंप उड़ा दिए गए। ये तमाम बड़ी बातें सेना की इस प्रेस कॉन्फ्रेंस में जानकारी के रूप में साझा की गई।